ओइ टनि गामाखालि जाफेरा दिनैलाय नोंनि खर'आव मानो आसानि अखा एफाग्राब सिरिदोंब्रा? दिनै मा बोथोरा गाज्रि जादों नामा? दिनै बोथोरा गाज्रि जादों, अखा हादों, मा फाग्ला बाथ्रा बुंदोंब्रा नोंलाय? मेसें बोथोराव कि फाग्ला बोथोरा गाज्रि जायो, मेसें बोथोराव अखा हायो, सोर खोन्थाया नोंलाय? मा फाग्ला राव बाहायखो नोंलाय? मा जादों नोंलाय? बोथोरा गाज्रि जायाखैलै आदा, बोथोरा थिगैनो दं, अखाबो हायाखै। नाथाय नों गामाखालि बेबायदि लोंफेरा दिनै मानो एफाग्राब लोंदों बेखौसो बुंदोंब्रा आंनि आदा, नों बुजियाखै? आच्छा नों बेखौसो बुंदों। मा निकल भाई, नों गोमोदों नामा आंखौ दिनै? मानसिया जिउ थासान्दियाव लोंनाङा, जानाङा, थानाङा नामा? भाई नों खोन्थालाय, नों नोंनि जिउआव मा सानो? नों नोंनि जिउखौ माबायदि सानो? दे भाई नों खोन्थालाय दे। टनि आदा, आं जेबो बुंनो रोङालै, माबोरै थानांगौ, मा साननांगौ आं जेबो मिथिया। नों खोन्थादोब्रा माबोरै थानांगौ मानसिया? निकल भाई, मानसिया जेब्लायबो सुखआव थानो नाजानांगौलै, मिथिगौ ना? मानसिया जेब्लायबो सुखआव थानो नाजानांगौ, अरायबो गावनि साननायखौ जाफुंहोनो नाजानांगौ, अब्लासो मानसिया मानसि जायो। मा नों आंखौ दिनै गोमोनानै, नों आंखौ नुनानै मा सानदों भाई? आंखौ दिनै नों मा नुदों? टनि नोंलाय मा इसेबां दुखुनि बाथ्रा बुंदोंब्रा? मा नोंनि गोसोआलाय हांमा सुनानै रायलायनाय बायदि? मा सोरबा थगायदों नामाब्रा नोंखौलाय? सोरजोंबा थगायजादों नामा नोङो? नोंनि महरखौ नायनानै आं बारा थिग नुवाखैलै टनि आदा, नोंखौ माबा दुखुआव थानाय बादिसो मोनदां। मा जादोंब्रा? मा बुंदों निकल भाई? आंखौ दुखुआव थानाय नुदों? आं दुखुआव गैयालै भाई, आं रंजानायावनो दङ, खुसियावनो दङ। आं सासे मानसिसो, नाथाय दुखुआ आंजों लोगोआव दङ। दुखुआ आंजों थाफानानैसो बे आंखौ दुखु खालामफादों। मानसियाथ' दुखुआव थायाना, दुखुआसो मानसिखौ दुखु खालामो। टनि आदा, आं बारा फोथायनाय मोनाखिसैलै नोंनि बाथ्रा बुंनायफोरखौ। गामाखालिथ' नों माथो खुसि मिनिस्लु रायलायथारोमोन। दिनै नोंनि बाथ्रा रायलायनायखौ आं एसे बोरैबा नुथारदों। आं फोथायनो हायाखै आदा, माबा मोनसे जाथारदों नोङो। खोन्थादोब्रा मा दुखु दङ, मानि थाखाय दुखु जादों? दे खोन्थालाय दे मा जादों? आरे भाई नोंबो मानो एसेबां आब्राब्रा? हामालै फंबाय, गावनि बिदाखौ बेबायदि गले सोंबाय थानो, एमब्रा सोंबाय थानो। फंबाय आं नोंनो मालाबा मोजां खिथासिगोन। दिनै आं एसे बारा जाबाय, आं फेबायलै, आं थांनोसै। आच्छा होमबालाय आदा, जामारबायसो नोंहा। दे होमबालाय थांबाय थादो, मोजाङै थांलाय खिन्थु आदा, लामायाव मोजाङै थाबायलां, सौथुलाबायनानै बोरैबा गोग्लैलाबायगोन, खुग्लुबलाबायहैगोन, एसे आन्दाज खालामलां आदा। अकेलै फंबाय अके, नों आंखौ जेबो जिंगा दासै, आंहा दायो लोगोआनो लोगो जाना थाखाबाय।
नों माखौ जिंगासिदों? नों आंखौ जेबो सिन्था दाखालाम, आं मोजाङैनो सहैगोन।